हाय गाइस आं दिनै गुवाहाटीयाव दङ मथा मथि 65 किल'मिटारसो आङो गारि गाखोना फैबाय आरो गोबां खामानि दं गुवाहाटीयाव लोगोसे नोंथांमोननो देखायनो एसे भिउ नोंथांमोना दिनै नायलांबानो जाबाय आंखौ दाहाय आं दं आदाबारियाव गाइस आदाबारि दा जों बास गाखोबाय बुरैलु नै बिथाङाबो दं आंजों लोगोआव गामिनि औ गाइस नुबाय गुवाहाटीयाव दासान्दि मा सोलिगासिनो आदाबारिनिफ्राय एसे फैनानै फुरा कामाख्या गेटसिम जामानो जाम बेखौनो गाइस नोंथांमोनाबो एसे मिथिना लानाया मोजां बोरै प्रब्लेम जायो प्रब्लेमा बेनो गाइस माने बेयाव अभारब्रिज बानायदों आरोखि गाइस बेखायनो एसे प्रब्लेम जायो गाइस नाय बेनो गाइस नाय गाइस बेनो आरो प्रब्लेमा गाइस दाहाय आं मालिगाव गेजेराव दं गाइस नाय नोंथांमोना आं दा बास सिङाव दं ओमफ्राय ओरैजाय नाय गाइस ओरैबायदि जाम गाइस मालिगाव ओमफ्राय कामाख्यासिम गाइस नोंथांमोना मालाबा थाबायना फैनायासो थाबसिन मोनो बेखायनो आंबो थाबायबाय गाइस नाय गाइस नायदो ओरैबायदि जाम गाइस आधा घन्टानि 2 घन्टा गाहाम थाङो मालाबा गाइस ओरैबायदि जाम गाइस नोंसोरथ' आं मिथिखाबाय दा आदाबारिनिफ्राय एसे फैनानै फुरा कामाख्या गेटसिम अभारब्रिज बानायदों होननानै गोदान गाइस नै थाबायगासिनो गाइस नायलांदो एसे जामखौ गाइस नायदो गाइस नै बेनो खुन्थाया गाइस हेल' गाइस दाहाय आं मोनफैबाय बुरैलुगाव गाइस नोंथांमोना नायलांबाय थादो भिउजों लोगोसे आंखौबो गाइस नायलांबाय था गाइस भिउखौ दायो जोबनाय समाव खिन्थागोन आं बहा थांगोन ओइ मोनसे टेम्प'आव थांगौमोनलै बिथिं आदाबारि मोनगोन रायजोफोर नै नायदो गारिया गाइस दाहाय आं अट' गाखोबाय गाइस नायलांबाय थादों नोंथांमोना भिउखौ गाइस थांगासिनो गाइस नायलांबाय था गाइस जा मोजां अट' गाखोनानै भिउ नायनो गाइस गाइस फाइनालि गाइस आं मोनफैमारबाय डक्टर बि बरुवा केन्सार इन्स्टिटिउट गाइस नायलांदो नोंथांमोननो आं एसे देखायनोसै मेडिकेलखौ गाइस हस्पिटालखौ अके दा खै घन्टासो नेनांगोन दिनै ओरैनो बिजिर गाइस एसे टयलेटाव फैबाय एन'स खालामनो मा खालामदों नोंलाय गाइस नैयाव लोगोआ फर्म जमा होदोंमोन आरो नेबाय दं गाइस नायदों इसेबां मानसि जायो हाय गाइस नोंथांमोनाथ' मिथिखागौ आं बार बुंबाय थादों आं दाहाय दङ डक्टर बि बरुवा केन्सार इन्स्टिटिउट गुवाहाटी स' आंनि इम्पर्टेन्ट खामानि गैया दङ आंनि लोगोनि खामानिसो फैफाबाय आरो गुवाहाटीयाव बेरायबावथ' गाइस बेयाव फ्रि ओंखामबो मोनजायो गाइस बेखायनो आं लाइन थाना जाबाय गाइस गाइस ओंखाम लाजिबा मोनजाया लाजिबो मोनजायो गाइस जाखांना जिरायबाय नै फिसा जिरायग्रा मोजां जायगा दं गाइस प्लेस बेयाव
नोंथांमोना रेस्ट लानो बिराद मोजां बिन्दास गाइस डक्टर बि बरुवा कैंसर इन्स्टिट्यूट बायदि नालायखै नायलाय नोंथांमोना देखायबावनि आं एबार मोजाङै डक्टर बि बरुवा कैंसर इन्स्टिट्यूट गाइस बै डक्टर बि बरुवा कैंसर इन्स्टिट्यूट आरोना बिराद फांनै दंफां दङ बिराद गिदिर साया बेखौनो आं देखायबाय नै जा मोजां साया गोलैयो आरोखि बे बिराद मोजां नाङो नायनानै मा दंफांथाय मिथियाबो आं गाइस नोंथांमोना फैबा नुनो मोनखागोन आरोखि गाइस बिल्डिंआथ' बिराद गोजौ गोजौनि नाय गाइस नुबायथ' गाइस नायदो एसे भिउ देखायबाय आं नै गाइस अके ना गाइस नायदोंना गाइस नै बिनि दंफाङा नाय एसेबां गोजौ गाइस मा मोनसेयाव ओइ भाइ मादि मानसि मावदों सेकेन्डआव र' गाइस दाहाय डक्टर बि बरुवा कैंसर इन्स्टिट्यूटआव खामानिया जाजोबनायनि उनावहाय जों सिटि फारसे थांफिनसै गाइस बेखायनो फैबाय मोनाबाय गाइस नोंथांमोना नाइटनि भिउखौ एसे नायदो ना मानो गाइस गोजोन मोनालायबाय नै गुवाहाटीयाव मोनालायबाय बयथिबो डक्टर बि बरुवा कैंसर इन्स्टिट्यूट दासो थांनो ओंखारदों 5टा जाबाय न'हाय गाइस नोंथांमोना नाइटनि भिउ नायदो एसे गुवाहाटी नाइट भिउ गुवाहाटी गाइस दाहाय नर्मेल हटेलाव ओंखाम जाबाय आरो गाइस नै नोंथांमोना नायनो हागोन ओंखामखौ ओरैबायदि जाखायो गाइस बिराद गोथाव गाइस वा जानोबा गाइस जानो नामा वाव गाइस स्लिम नाय जाजोबखाबाय गाइस हाय गाइस दा गारि नेदों दहाय थांनो गारि नेदों हाय गाइस गारि गैया दाबो नै 6टा जाबाय गाइस हाय गाइस गुवाहाटीयाव दं गुवाहाटी गाइस नै अट' जोंनि अट' गुवाहाटी Royal Global University. Guwahati view, night view, Guwahati. Hi guys, Guwahati view naik bareng kamu nak. अरे यार गुवाहाटी आइस भिडिअ दं आइस भिडिअ बारबोबाय बिराद बारबोबाय जालावफोर थांनो गारि नेदों गारि